खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ' आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव थांनानै नायनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जाबाय। दानिया फैदो रादाबखौ खोनासंदिनि। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। चिरां जिल्लायाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआबो आसाम सरकारनि निजुत मयना आसनिखौ बेखेवना होबाय। आसाम सरकारा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो थाखाय निजुत मयना आसनिखौ मैया बेखेवना होबाय। चिरां जिल्लायावबो मैया बृहस्पतिबाराव चिरां जिल्लायाव हिन्जावसा फरायसाफोरनि मुं थिसननायखौ बांहोनाय, बांसिननिफ्राय बांसिन हिन्जावसा फरायसाफोरनि थाखाय गोजौ सोलोंथाइनि लामाखौ गोरलै खालामनाय आरो उन्दै बैसोनि हाबा होबथानायाव बिहोमा होनायनि थांखिजों बे बोसोरनिफ्राय गिबि मन्त्रि निजुत मयना आसनि बिथांखि जागायदों। बे बिथांखौ रायजोनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मन्त्रि आरो चिरां जिल्लानि गार्जियान मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआबो बेखेवदोंमोन। चिरां जिल्लानि जिल्ला कमिसनार पि बिजय भास्कर रेड्डीआ चिरां जिल्लानि फरायसालि नायदिंगिरि बिजय बैष्णबनि बानजायनायाव बरायनाय बिबुंथि लाखियो। बे बिथांखि निजुत मयना आसनिया केबिनेटजों गनायथि होजाबाय आरो बेनि थाखाय 1,500 कौटि रांनि बाजेट थि खालामनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला थाखो 11 आव मुं थिसननाय फरायसाफोरनि थाखाय 10 दाननि समफारियाव दानफ्रोमबो 1,000 रां, गासै 10,000 रां होगोन। ग्रेजुएसन एबा BA, BSc, BComनि सेथि बोसोराव मुं थिसननाय फरायसाफोरनि थाखाय 10 दाननि समफारियाव दानफ्रोमबो 1,250, गासै 12,500 रां होगोन। पस्ट ग्रेजुएसन एबा BEd, MA, MSc, MComनि सेथि बोसोराव मुं थिसननाय फरायसाफोरनि थाखाय 10 दाननि थाखाय दानफ्रोमबो 2,500, गासै 25,000 मोनगोन। मुंख'नो गोनांदि बे बिथांखिनि सिङाव MLA, MP आरो मन्थ्रिफोरनि फिसाजोफोरा बे बिथांखिनि थाखाय आरजाथाव जानाय नङा होनना खौराङाव मोननाय जादों। मोजांसिनै मिथिनो थाखाय कलेजाव खबर लादो। नैथि खौराङाव दङ। पेरिस अलिम्पिकआव भारतआ स्पेनखौ 2-1 जों फेजेननानै हकीआव ब्रन्ज मेडेल देरहानो हाबाय। भारतआ पेरिस अलिम्पिकआव स्पेनखौ 2-1 जों फेजेननानै हकीआव ब्रन्ज मेडेल देरहाना गावनि ब्रैथि मेडेल मोननो हायो। केप्तेन हरप्रीत सिंहआ खेबनै गल सोदोंमोन। फारसेथिं पियार श्रीजेशनि गोख्रों गल किपिंआ देरहानायखौ रोखा खालामदोंमोन। स्पेनआ सिगां आवगायदोंमोन, नाथाय हरप्रीतआ हाफ टाइमनि एसे सिगां समान जायो आरो थामथि क्वार्टाराव फिन गल सोफिनो। जोबथा बुब्लियाव श्रीजेशनि गोनांथार रैखा खालामनाया स्पेननि जोबथा मिनिटनि पेनाल्टि कर्नारखौ नेवसिगारदोंमोन, जाय इं 1972 मायथाइनि उनाव भारतनि गिबिसिन अलिम्पिक हकीनि ब्रन्जनि मेडेल मोननो हादोंमोन। हानजाया होंगो दोंगोनिफ्राय इन्डिया जितेगा मोन्थोरजों रंजादोंमोन, मानोना श्रीजेशआ गावनि जोबथा मेचखौ गेलेनानै आबेगजों गोहोम खोख्लैजादोंमोन। बेयो पेरिस गेम्सआव भारतनि ब्रैथि बान्था। थामथि खौराङाव दङ। UN ब्रह्म फरायसालिमायाव आथोनारि समानथि नङि आरो बेनि राहानि सायाव सांग्रांथि मेल खुंदों। आथोनारि फारागथि आरो बेनि राहाफोरनि सायाव बृहस्पतिबाराव चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायसालिमायाव फरायसालिमानि फरायसाफोरनि गेजेराव सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ चिरां जिल्ला आइजो गोहो मिरु आरो चिरां जिल्ला पुलिस खुंथायनि बानजायनायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायसालिमानि बेरेखा रेगिं सेल आरो आइजो सेलनि हेफाजाबाव खुंफुंनाय जायो। बे समाव चिरां जिल्लानि लेङाइ पुलिस सामलायगिरि दिगन्त दत्तआ भारतारि आयेन खान्थि 2023 नि सायाव फरायसाफोरनि गेजेराव बिबुंथि होयो। सांग्रांथि मेलाव चिरां जिल्ला आइजो आरो खुदिया अनसाइ बिफाननि जिल्ला मिसन कर्डिनेटर श्री औवारिया आथोनारि फारागथिखौ बोखारनो थाखाय बिफाना लानाय 100 साननि हाबाफारि बादियै दिनै काजलगावआव थानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायसालिमायाव फरायसाफोरनि गेजेराव आथोनारि फारागथिनि सायाव सावरायलायो। बे हाबाफारियाव आइजो गोहो होनायनि थाखाय हाबा मावनाय हायुंआरि थाखोनि गाव गोसोआरि आफाद कौशिलक मन्चनि गेजेराव कर्डिनेटर माइनाव बसुमतारी,
उपेन्द्रनाथ ब्रह्म फरायसालिमानि आइजो सेलनि कअर्डिनेटर निरुपमा मुसाहारि, एन्टि रेगिं सेलनि कअर्डिनेटर प्रनजित ब्रह्म आरो गोबां आयदानि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ जोंखौ फोथाय, बांलादेशनि सुबुंफोरनो गेजेरारि सोरखारनि गिबि खावलायनाय। बांलादेशआ जोबनायाव मोनसे गेजेरारि सोरखार दाबाय। गुवारै हिंसायारि जाथाय आरो बुथारनायनि उनाव बांलादेशआव गोजोन गायसननायनि थांखिजों नबेल बान्था मोनगिरि महम्मद युनुसनि दैदेननायाव मोनसे गेजेरारि सोरखार दानाय जादोंमोन। बांलादेशनि गाहाय मन्त्रि शेख हासिनाया हादोरनिफ्राय बिबान एंगारनायनि उनाव बांलादेशआव रौनियाफोरनि हेफाजाबजों गेजेरारि सोरखार दानाय जादोंमोन। 17 सोद्रोमानि थान्दै हानजा थानाय सोरखारा बृहस्पतिबारखालि मोनाबिलिनि 8 रिंगायाव समायखिरा लादोंमोन। बांलादेशनि हादोरगिरि महम्मद साहाबुद्दीनआ गेजेरारि सोरखारनि गाहाय बोसोनगिरि युनुस खानजों लोगोसे गुबुन सोद्रोमाफोरखौ समायखिरा लाहोदोंमोन। बे हाबाफारिखौ 400 सुबुंफोरनि नुजाथिनायाव राष्ट्रपति भवनाव खुंनाय जादोंमोन। बांलादेशनि गेजेरारि सोरखारनि गाहाय बोसोनगिरि महरै समायखिरा लाखांनायनि उनाव नबेल बान्था मोनगिरि महम्मद युनुसआ बुंदोंमोन दि बांलादेशनि सुबुंफोरा जोंनि सायाव फोथायनाय थानांगौ। जों फारि-फारियै गासैबो थाखोनि सुबुंफोरनि लुबैनायखौ आबुं खालामनो नाजागोन। हिंसायारि लामानिफ्राय गोजानाव था, गोजोनआ बांलादेशनि जौगानायखौ लाबोफिनगोन होनना बुंनायखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ UPPL राजखान्थि हान्जानि देरहासारनाय। मैया अल BTC बेंगली इयथ स्टुडेन्टस फेडारेशननि बारग' आफादगिरि आरो गाहाय बोसोनगिरि मन्टु देजों लोगोसे सा 52 गुबुन सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जाबाय होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोनसे मख'जाथाव राजखान्थियारि दावगानायाव दुलाराय BTC बेंगली लाइमोन फरायसा फेडारेशननि बारग' आफादगिरि आरो गाहाय बोसोनगिरि मन्टु देजों लोगोसे सा 52 सोद्रोमाफोरा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL आव हाबफैदों। बे दोलो सोलायग्राफोरखौ UPPLनि दैदेनगिरिफोरा बरायदोंमोन, जायफोरा फोथायनाय फोरमायदोंमोन दि गोदान सोद्रोमाफोरनि बे हाबफैनाया ओनसोलाव दोलोनि नाजानायखौ आरोबाव गोहो होगोन। द'थि खौराङाव दङ लामडिंआव गोबां बिबांनि बार्मिज सुपारि जब्द खालामदों। रायजोआव दासिमबो बर्मा सुपारिनि सिखाव फालांगिया सोलिगासिनो दं। पुलिसआ लामडिं रेलवे जंक्शनाव फिन गोबां बिबांनि बार्मिज सुपारिखौ हमनो हायो। लामडिं पुलिस आरो रेलवे पुलिसनि जथाय अपारेशनाव गोबां बिबांनि सुपारि जब्द खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे सुपारिखौ डिमापुरनिफ्राय गुबुन रायजोआव ट्रेनजों रेलवे पार्सेलनो जगायनाय जादोंमोन। बे सुपारिखौ गोदान दिल्ली राजधानी एक्सप्रेस ट्रेननिफ्राय जब्द खालामनाय जादोंमोन। पुलिसआ ट्रेननिफ्राय प्राय 40 बस्तायाव 40 कुइन्टेल सुपारि जब्द खालामदोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ 1 मिनिटनि गेजेरावनो जापानाव मोननै गिदिर बांग्रिं, गोबां ओनसोलाव सुनामिनि एलार्ट। बृहस्पतिबाराव खोला-सोनाब दिपफोर क्युशु आरो शिककुखौ सोमावग्लुंनानै जापानाव 6.9 आरो 7.1 गोहोनि मोननै गोहोगोरा बांग्रिं फैदोंमोन। बिबानगिरिफोरा गोबां ओनसोलफोरनि थाखाय सुनामिनि सांग्रांथि रादाब फोसावदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।